हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय, होनब्लासो नोंथांमोना मिन्थिगोन दिनैनि बे गोदान मिउजिक भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना आं मा भिडिअनि आपडेट लानानै फैदों नोंथांमोना थाम्बनेइल आरो टाइटेलावनो नुनानैनो मिथिखादों। लोगोफोर, नोंथांमोना थेवबो नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों लाजिहां मिनिहां। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै, अब्ला नोंथांमोना नायनानै लादो। नैबे भिडिअनि कास्टिंआनो जादों अशक आरो गुमुनुमाया। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बिथांमोना नैबे भिडिअखौ फुल आपल'ड खालामखाबाय। बे भिडिअनि क-आर्टिस्टआनो जादों देलाय, देबर्ना आरो बुहुम। बे भिडिअनि सिनेमेट'ग्राफि आरो कनसेप्टआनो जादों अशक नार्जारी। बे भिडिअनि डिरेक्शनानो जादों बुहुम राभा। लोगोफोर, नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों जोंसार स्वर्गयारी आरो पुर्निमा बसुमतारी। नोंथांमोना बिथांमोननि नैबे भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोना नैबे भिडिअखौ फुल आपल'ड खालामनानै होबाय आरो नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों रैरुब एन्टारटेनमेन्ट। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि नैबे चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नोंथांमोना आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेफोरबायदिनो गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय।